फैगासिनो दं गोसोआ बोराया आबुं बर' सावथुन। मुंदांखा फेस्ला फावगिरि मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनखौ थाबैनो जाम्बी प्रडाक्शननि गेजेरजों रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन। जाम्बी प्रडाक्शननि बेनाराव मुंदांखा फेस्ला फावगिरि मेन्डेला ब्रह्मजों सुजुजानाय दिथा होजानाय गोसोआ बोराया सावथुननि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर', जाखांफुनाय दिथागिरि मेन्डेला ब्रह्म आरो जाखांफुनाय मुंदांखा करिय'ग्राफार सोमावसार बसुमतारीनि करिय'ग्राफ खालामनायजों लोगोसे नायस्रां गयारीनि सावथुन सेबखांनायाव दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गिबि शुटिंआ जागायो। आरो बे आबुं बर' सावथुनाव गाहाय फावगिरि महरै दङ बिबेक गयारी आरो मनालिसा हाज'वारिया। बेनि अनगायैबो गोसोआ बोराया सावथुनाव फैलाजे बरगयारी, मेन्डेला ब्रह्म, प्रवीण गयारी, दाब्ला, रिजु, पाम्पुली बिथांमोनाबो फाव खालामगोन। मख'नो गोनांदि प्रडिउसार बिरफुं बर'आ फोरमायनाय बादिब्ला बे सावथुनखौ 30 आरो 35 लाख रांजों मावफुंगोन आरो 2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव रिलिज खालामगोन होनना बुंथियो। आरो लिरगिरि दिथागिरि आरो फेस्ला फावगिरि मेन्डेला ब्रह्मआ बे सावथुना दोंसे समाजारि आबुं बर' सावथुन जागोन होननानैबो बुंथियो। थारैनो आं दिनै गोजोननाय मोनदों। आंनि गावनो सुजुनाय गोसोआ बोराया बे फिल्मनिनो दिनै महरत आरो दिनै बे फिल्मनिनो मोनसे मेथाइ, बे मेथाइआ गोदान बोसोरजों सोमोन्दो दङ। दा बेखायनो नैबे गोदान बोसोरजों सोमोन्दो थानाय हिसाबै गोदान बोसोरनि पिकनिक जानाय हिसाबै नैबेयाव दिनै बे मेथाइखौ लाजेननाय जाहैदों। बबे बेनारनि गेजेरजों नुनो मोनगोन ना प्रडाक्शननि गेजेरजों? जाम्बी प्रडाक्शननि गेजेरजों बे फिल्मा दिहुनजागोन। नोंथाङा बेनि अनगायैबो गुबुन सावथुनफोरखौ लिरबाय नामा? बिनि सिगाङाव आङो गोबां सावथुन लिरबोबाय, लिरबोनाया बेनिनो फार्स्ट हिसाबै मोजांमोन बादामोन, ओमफ्राय बिनि उनाव डकुमेन्टारि हिसाबै बर'नि आयना, जिउनि दिङा बायदि बायदि। रायजोफोरनिफ्रायथ' जिखिनि फिल्म दिहुनलांदो बेफोरनि अनसायनायाथ' जोबोद मोजां जादों। आसा खालामो नैबे दे गोसोआ बोराया बे फिल्मा जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय फिसा फिसा जाथाय, जेरैहाय जोंनि गेजेराव जों नुदों ड्राग्सनि जिखिनि प्रभाब बियो जोबोद बारायबाय दङ। बेखौ जों माबोरैहाय फोसाबनो हागोन बेनि राहाखौ बेवहाय नुनो मोनगोन। लोगोसेनो जों नुदों दिनै गोदानै जायफोरा टेटनि टिचार्स मोनो, बे टिचारफ्रा गोबां गोजान गोजान जायगायाव जानानै गोबां खस्थ' मोनबोदों। बेनि फिथाइखौबो बेवहाय मोननाय जागोन। लोगोसेनो जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय फिसा फिसा जाथाय बेफोरखौ खोन्दो खोन्दोयै बोफ्लेनानै बे फिल्माव दिन्थिनाय जानो हागौ। गोसोआ बोराया बे टाइटेलखौ लानानै गोबाङा गोबां साननो हागौ, नाथाय बे फिल्मखौ नायोब्ला नुनो हागोन बेवहाय समाजनि गोबां फोसाबनाय, समाजनि मिथिनो गोनां बाथ्रा बेफोरखौ बे फिल्माव नुनो मोनगोन। नाथाय आथिखालाव बांसिन एक्सन फिल्मखौ अनसायनायखौ नुनो मोनदों, मा फोरमायगोन? बियो मानसिफोरनि गोसोनि बाथ्रा। एक्सनखौ जों बेयावबो होनाय जादों, बेवहायबो एक्सनखौ नुनो मोनगोन। बेखायनो एक्सन, ट्रेजेडि, कमेडि, रमान्स बे फिल्माव गासैखौबो मोनजोबनाय जागोन। ससियेल रिफर्म गासै बेसादखौ बेयाव नुजोबनाय जागोन। बेखायनो आं आसा खालामो रायजो नोंथांमोना खनसे बे फिल्मखौ नायनानै रंजानायखौ लानायजों लोगोसे समाज फोसाबनायावबो माबा मोनसे बिहोमाखौ आङो बुंनो हानायाव जानानै दङ। गाहाय फाव खालामग्रा महरै सोर सोर दं? बेवहाय मेल हिसाबै दङ जोंहा बे फिल्माव मेल गाहाय रल हिसाबै दङ जोंहा बिबेक गयारी, आरो लोगोसेनो जोंहा फेमेल हिसाबै दङ मनालिसा हाज'वारी। बे फिल्मखौ डाइरेक्सन खालामगोन आं गावनो, मेन्डेला ब्रह्म। लोगोसेनो बे फिल्मखौ प्रडिउस खालामदों जोंहा बिरफुं बर', लोगोसेनो सोमदोन बर', बिथांमोना बेखौ प्रडिउस खालामदों। आसा खालामो बे फिल्मा रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन, माबा मोनसे गोहोम खोलैनो हागोन।
बे सावथुना जाम्बी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजादों बेवहाय डिरेक्शना जोंहा आदा मेन्डेलायानो खालामगोन ओमफ्राय प्रडिउसारा जाहैबाय नै जोंहा गेदेर बिरफुं बर' आरो सोमदोन बड'सा बिथांमोना लोगो नांनानै बे प्रडाक्शनखौ खालामदों। आथिखालाव जिहेथु गोबां सुबुङानो एक्सन फिल्मखौ बांसिन मोजां मोनो मा फोरमायगोन? बेजोंथ' बाथ्रा गैया जाय मुभिया जेनेबा स्ट'रि लेभेला मोजां जायोबा मानसिफोरनि गोसोखौ बोनो हायो बेनो दानि समाव थारमाने जायगा मोनो बा रायजोफ्रा अनसायो एक्सनजों बा माबाजों सोमोन्दो गैया आरो जेनेबा रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायगोन होननानै मिथिदों? आं जिखिनि मोनदांदों बेयावथ' बे सावथुनखौ जेनेबा स्क्रिप्टखौ मेन्डेला दानिफ्राय आं मोजाङैनो बुजिना लादों सिगाङाव बेनिखायनो आंनि मोनदांथियाव जेनेबा रायजोफोरा बे मुभिखौ मोजाङैनो अनसायगोन होननानै आं सानो। स्ट'रिखौ एसे खोन्थानो हागोन नामा? स्ट'रिखौथ' आं दा बुंथ'नो हानाय नंला मानो होनबा एसे सिक्रेट जायो नालाय स्ट'रिफोरा बेनिखायनो आं स्ट'रिखौ दिनै बुंथ'ला आंनि खामानिया जायखिजाया दा ड्रामाजों रिलेटेड मोनसे स्टार्टिङाव माबा सं फैगोन बेखौ आंखौ खालामहोनायखाय आङो बे करिय'ग्राफिखौ खालामनाय जादों आरो। गाहाय फावखौ सोर खालामदों? गाहाय फावखौ जोंहा फंबाय बिबेक गयारि लोगोसे मनालिसा हाज'वारि बेजों लोगोसे जा फैलादा थाबाय मेन्डेलादा थाबाय दाब्लादा थागोन बिदिनो गोबां सिनियर आर्टिस्टफोर थागोन आरो ओरै रिजुमुनि आब'मोन ओरै प्रबिन गयारिमोन बिसोरो सिनियर आर्टिस्टफोरा थाजोबगोन आरो जेनेबा लोगोसे पाम्पुलिबो थागोन। दिनै नोंथाङा मेन्डेला ब्रह्मजों लिरजानाय गोसोआ बोराय होननाय सावथुनाव करिय'ग्राफार खालामबाय दं नोंथांनि मोन्दांथियाव बे सावथुना माबायदि जागोन आरो रायजोफोरखौ माबायदि गोसो बोहोनो हागोन? आंनि मोन्दांनायावथ' सावथुना जोबोद मोजां जागोन ससियेलि जागोन जों दा बे जि सावथुन खालामबाय दं दा मोनसे माने जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि जेनेबा जाम्बि फिल्म प्रडाक्शन मोनसे आंहा दङ बेनार दा बै हिसाबै देग्लाय 2025 मायथाइयाव मोनसे गोसोआ बोराया मुंनि आबुं मोनसे फुल सावथुन फैगासिनो दङ दा बेनिनो दिनै मोनसे मिउजिक भिडिअखौ जों जेनेबा खेबनाय जादों माने गाना स्क्रिप्टजों मोनसे एसे जेनेबा रंजानाय स्पर्टनि नालाय बै हिसाबै जों जेनेबा दिनै बे माबाखौ एलबामखौ खेबग्रोनाय जादों आरो ओमफ्राय बेनो जेनेबा प्रडिउसारा आंखौथ' एसे मिथिखायोसै आंनि मुङा बिरफुं बर' प्लास लोगोसे जोंहा नै सोमदोन बर' बिथाङाबो बसुमतारिमोन ना बर' सोमदोन बर' बिथाङाबो प्रडिउस खालामदों देग्लाय जेनेबा बे जाम्बि फिल्म प्रडाक्शनाव गोसोआ बोराया मुंनि सावथुनखौ जों सानैजोंनो प्रडिउस खालामनानै दिहुनगोन आरो ओमफ्राय प्लास स्ट'रि स्क्रिप्टआथ' जाहैबाय आदा मेन्डेला ब्रह्मनि बेनिफ्राय डाइरेक्सनखौ आदा मेन्डेलायानो होगोन फुल मुभि ओमफ्राय एक्टर हिसाबै मेनाव बिबेक दङ आरो मेन लिगाव एक्ट्रिस हिसाबै मनालिसा हाज'वारि दं। बेनि करिय'ग्राफारखौ दा सोमाव एक मिनिट मा लिरोमोनलाय इनि करिय'ग्राफारखौ दा सोमावसार बसुमतारिया खालामदों ओमफ्राय फुल मुभि हिसाबैथ' बाजेट जोंनिया बेयाव 30-35 लाखसोनि बाजेटनि बे दामा दा मुभिया आरो माबायदि आसा खालामदों रायजोफोरजों अनसायजागोनखौ? ओरैबायदि रिलिजआथ' सेप्तेम्बरनि 1आव बेनिफ्राय जों माने ओरैबायदि खालामनो लुबैदों जे बुस्थुखौ मोजां दिहुननानै जेसेबां हायो प्रडाक्सननिफ्राय बेनिफ्राय रायजोफोरनिफ्राय जों जेनेबा खोब अनसायजानायखौ माने मोनगोन आरो बेबायदिनो अनसायजानाय सिनेमा जागोन होननानै दिहुननो हागोन होननानै जों मिजिं थिदों आरो